गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय लोगोसे नैबे बेलासि समाव मीडिया पार्सन्स लोगो नोंथांमोननिसिम आङो साबायखर जासिदों। नैबे बेलासि बुब्लियाव जाय बिथाङा जों बिथांनि मुंखौ बुद्धिराम बसुमतारी होननानै मिथियो। बिथाङा गफुर हालामनि जे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिजों लोगोसे जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावनायनि सायाव बिथाङा जे मिथिया हसिया आरो बिजिरा हसिया जे बिथाङा दाय होनो जाबसिननो नाजादों। बिथाङा जे गावदि सोर गावदि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एरख'जानाय सासे सुबुं बेखौ बिथाङा मिथिगौना मिथिया? दा बेयाव आं खावलायनो सानदों जे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय जे जिथु दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि जानानै बिथांखौ आं कन्डेम खालामगोन। बिथाङा सासे जे एक्सपेल जानाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे कर्मी। दा बिथाङा एक्सपेल जाखांनायनि उनाव बिथाङा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आइडियोल'जि बिथाङा मोजां मोना जानांगौ। जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जाथिनि थैनाय थांनाय बर' जातिखौ रैखा खालामनो थांनायाव बर' जातिनि मास्टार रेस दानायनि बाथ्रा बेखौ जोङो सिन्था खालामबाय थादोंमोन। जे दिनैहाय समाज फोसाबनाय बेफ्राव नांथाबनानै दङ। नाथाय बिथाङा मा नुदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाव जे मावबाय थानायखौ बिथाङा मा नुनानै जे सोंखारिनो नाजादों बेयो जोंनि मोनसे गिदिरथार प्रश्न जाबाय। बिथाङा जानो हागौ बिथांनि बे पार्सनेल मेटार बा पार्सनेल साननाय, नाथाय गावनि गोसो बायदि खालामनाय बा गावनि गोसो बायदि जे खालामा गावनि साननायजों जे खारजोबगोन दुलाराय बर' फरायसा आफादा बियो माब्लाबाबो जानो हाया। बेनिखायनो आं खावलायदों बिथांखौ बे मिडियानि गेजेरजों आङो बिथांखौ खावलायहरगोन बिथाङा आर्जेन्ट जाहाथे बेबायदि फिन बाथ्रा बुंनायनिफ्राय बन्द' खालामनांगौ। नङाबा बिनि थाखाय मोनसे जे दुलाराय बर' फरायसा आफाद एसे जातीयता आफाद आरो जे रायजो राजा गासैबो बिथांनि सायाव उनहिन लागै बिथांखौ बिजिरनाय जागोन। बिथांखौ जे जोङो खावलायगोन जे समाज दानायाव बाहागो ला, जे बर' जातिखौ दानायाव बिथाङा बाहागो लाथों। नाथायबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरिनिफ्राय लानानै जे कर्मीफोरखौ दाय जाबसिननाय नंबां जाबां बखिनाय बेनिफ्राय जानगाराव थाथों आं गुरै खावलायहरबाय। जे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा कनस्टिटिउसन दङ। जे जोंहानो बेयाव कनस्टिटिउसनाव लिरखानाय दङ जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरिनिफ्राय लानानै जोङो 27 जनिया जे मोनसे कमिटि, बे कमिटियाव कनस्टिटिउसनाव लिरनाय दङ जे जोङो समायखिरा लाखांनायनि उनाव जे जों इसोरनि खाथियाव जोङो समायखिरा लायो आरो बेयाव बुंनाय दङ जे बिबानखौ आबुरै बानलांनो हायाब्ला बेयाव मा दायनि साजा मोननांगोन बे बाथ्राया दङ। थिग बेबायदिनो बिथाङा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे कनस्टिटिउसन जों खारनो हायाखै, बे कनस्टिटिउसनजों खारनो हायैनि जाहोनावनो बिथाङा एक्सपेल खालामजादों। आंनि मिथिनायाव नैबे बिथाङा बिनि थाखायनो बखिदों जानांगौ जे बिथाङा एक्सपेल जानाय सासे सुबुं। आरो जों मिथिदों गफुर हालामनि रायजो राजाफ्रा बिथांखौ मोजां मोना होननानै जोङो खोनानो मोनदों। आरो बिथाङा मा जाबाय सानै साथामखौ लोगो लाफ्लानानै मा जाबाय एकदम सानै साथामखौ लानानै जे रायजोफ्रानो आंजों दङ होननानै देखायनो नागिरदों। नाथाय जों खोनादों मिथिगौ जे बिथांजों गफुर हालामनि बर' रायजो राजाया बिथांजों गैया। बेखौ जोङो 100% मिथिगौ।